बिथाङा नैबेयावनो एनएसपिसियावनो नैबे दै गबाय थाग्रा बुस्थुआवनो माबा मावो आरोना साख्रि मावो। ओ भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो। It doesn't get better than this. Hey guys, welcome to my new vlog. So guys, नोंथांमोना नायबाय प्रकाश बसुमतारी YouTube चैनल नोंथांमोनखौ गोदान ब्लगजों फिन खेबसे गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय खरगंलायै। So guys, नै दा आं दिनै फैदों एनएसपिसिआव। स' एखेबारे ओरै हाजो नुहुरदों नोंथांमोना बेयाव थांगोन आं दा एनएसपिसि। नोंथांमोना आङो देखायलांगोन एनएसपिसिआ माबोरै आरो अबाव दं। So guys, फाइनालि सफैमारबाय एनएसपिसि नुहुरदोंना नोंथांमोना माबायदि बानायो कारेन्टखौ बेनिफ्रायनो कारेन्ट उत्पादन खालामो आरोना। दा दंफैयो एनएसपिसिआव नायदो माबायदि नुबायना नोगोद खोलो खोलो बार बारबाय थायो। नायदो नै नुदोंना नोंथांमोना ओरैबो गोजौ गोजौआव गुदुं गुदुं गोजा आरोना बेनिफ्रायनो दै बोहैबोयो बेनिफ्राय कारेन्ट उत्पादन खालामो आरोना। नुदोंना भिउसखौ नोंथांमोना आरो मालाबा फैनो गोसोबा बेरायफैबानो जाबाय धेमाजि डिस्ट्रिक्टनि साहा एनएसपिसि अरुणाचलाव आरोना। नै नुबाय नैबे सब गुदुं गुदुं आरोना नुबाय। दा कारेन्ट उत्पादन खालामगासिनो बेनिफ्राय कारेन्ट बरनगासिनो आरोना। नै दैखौ फुरा फुल हगारदों दायो। नायदो नै माबायदि खुवा खुवा जालायनाय गयो। जोबोद बरिया बेरायनो थाखाय मालाबा सोरबाफोर फैबा बेरायफैनो हागोन। नै भिउखौ नाय भिउआ बरिया भिउस आरो सोरबाफोर बेरायनो गोसो दंबा मालाबा बेरायफैनो हागोन। स' गाइस नोंथांमोना साननो हागौ सोर सोर फैदों। नै ओरै दङ आंनि बिसालथे बिथाङा नैबेयावनो एनएसपिसिआवनो नैबे दै गबाय थाग्रा बुस्थुआवनो माबा मावो आरोना साख्रि मावो। ओमफ्राय बैयो आंनि बिबोनां बेनिनो आरोना। ओमफ्राय आरो दंबावो गारि सिङाव जोंना नैबे आरो सासे दङ नैबे बैनाय आरोना बैनाय। ओमफ्राय गारि सिङाव सोर सोर दङ देखायगासिनो। नै बे सिङाव दङ तुनतुलि आमा आरो मेसेजआ बेयाव हाबना दं आरोना। ओइ तुनतुलि आमा नै बाय। स' गाइस आरो नेक्स्ट लकेसनाव थांगासिनो जों दा बै दै गेजेरनिफ्रायनो अन्थाइखौ सालिनानै फिथाजों बैयाव लाङो आरोना बै क्रेसाराव बेनिफ्राय साप्लाय बानायो आरोना। फिसा फिसा नुदों जानो हागौ नोंथांमोना बिराद गिदिर गिदिर नालाय बे मेचिन गोजा। आरो दैखौ नाय ओरैबायदि गुरलाब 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 बोहैदों दैया नुबाय। एसे गोजानाव फैयो आरोना जोङो। दै गेजेरजोंनो बैयो फिथा आरोना। नैबे माबा साप्लाय खालामो नैबेनिफ्रायनो अन्थाइ बालाफोरखौ नैबे जायगानिफ्रायनो आरो मेन साप्लायारा नैबेजों ओरै लांनानै बै न'आव लाङो आरोना। ओमफ्राय बे न'निफ्राय एकदमबारे बै मेन जन्थु कारेन्ट बिमा बानायग्रा नैबेयाव लाङो आरोना। दहाय जों फैनायजोंनो लामाया बैनि ब्रिजखौ नुदों दा नोंथांमोना बेनो ब्रिजआ एकदम बिराद गिदिर। बेयाव साख्रि मावबाबो हाबनो मोना नट एलाउडसो डिउटिनि टाइमावल'सो फेमिलि लाबाबो माबा हाबनो होआ आरोना। मा होनो ना गिदिर गिदिर मोनलै नोंथांमोन मालाबा हमनो फै सारनो फै। फाइनली गाइस पहुंच गए हैं अभी छोटा झील पर। वाह अभी थोड़ा बारिश नहीं ना इसका वजह से पानी थोड़ा कमती है। ओके गाइस नुदों दा नोंथांमोना भिउसा बोरै नायदो। दै बाज्रुमनायनिफ्रायनो जोमै जानानै बिरलांगासिनो आरोना खफ' नायदो ओरै गोजौआव गुफुर गुफुरनो नोगोद बरिया बार खोलो खोलो प्लेस। मालाबा नोंथांमोना फैनो गोसोबा फैनो हागोन बरिया प्लेस। नायदो नुदोंना
ओमफ्राय फिसा फिसासो नुहुरदों खिन्थु नोंसोरो दैया बिराद गिदिर ग्लब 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 गोदौखानाय आरोना मेन कारेन्ट उत्पादन खालामग्रा जायगाया नैबेनो NSPC आ So guys, दिनैनि ब्लगखौ आङो बारा गोलाव बानायदिया थांदिनि दा न'आव न' फारसे So guys, नायनानै गोजोनबायबा So guys, नायनानै गोजोनबायबा So guys, नायनाया गोजोनदोंबा Thank you so much. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.